हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोलायबाय। बे भिडिअ ओरैनो दान्दिसे टाइम पासनि थाखाय खालामनाय जादों आरो आं दा थांगासिनो दङ चिरां डिस्ट्रिक्ट खासिकत्रा होननाय जायगायाव अख्रां गंसे सावथुननि जों एडिटिं खालामगासिनो दं। बे एडिटिं खालामनायाव आं थांगासिनो दङ आरो दा जों बङाइगाव मोनबाय आङो रिफाइनारि। बे बङाइगाव रिफाइनारियाव बे जायगायाव मोनफैबाय आरो आं। दा नै रिफाइनारिया बेसेबा गिदिर बयबो नुखांबाय जानांगौ। दा आं थांगासिनो दङ गारिजों, थांबाय थादों। नैबे बिबारखौ ओरैबायसा समायना नुदों आरो नै दंफां गायनायखौ मोजांथार नुदों। बेयाव बड' मिउजिक एलबाम लानो हांसोदों। सोरबा लायोब्ला जोबोर मोजां नुगोन। जायगाया समायनाथार, मोजां लकेसन। बे रिफाइनारिनि मोखाङावनो बिराद गिदिर नै रिफाइनारिया दाबो जोबाखैनो। आं बारग'नोनो हायाखै गारिजों। थांगासिनो दं। नैबेबो रिफाइनारिनि गारि, थाव रोगाग्रा गारि। थांबाय दङ आरो आं दा गारि सायावनो। बङाइगावखौनो बारथ'वाखै, जेनेबा बङाइगाव। दा आं मोनसिगोन काजलगाव मोनबाय। नै काजलगावनि नैयो चिरां डिस्ट्रिक्टनि मोनसे अफिस, डिस्ट्रिक्ट अफिसियेल नामा। ओमफ्राय दा नै काजलगाव मोननानै दं आङो। काजलगावनिफ्राय थांगासिनो दं। खासिकत्रा मोननो बारा गोबाव गैला, बांद्राय गोबाव नांला खासिकत्रा मोनहैनो। थांबाय दं आरो नैबे गारिखौ गोदो आफामोननियाव सोङोब्ला आफामोना बुङोमोन राबननि थांखु थेमा होननानै। आं दा खासिकत्रा मोनफैबाय। दा खासिकत्रायाव लोगोफोरा आंखौ लांनो फैदों। आङो खासिकत्रा बास स्टेन्डआव दं। लोगोफोरा फैगासिनो दंनो मोननैसै होननानै खोन्थाहरदों। दा खासिकत्रानि गारि स्टेन्डआव नेनानै दं। दा आं लोगोफोरजों बङाइगावआव एडिटिं खालामनाय जायगायाव थांदों। अख्रां गंसे सावथुननि एडिटिं खालामनायाव थांगासिनो दं आरो जोबोर अखा हादों, हरबो जाबाय। हरावनो थांगासिनो दं जों दा एडिटिं खालामनाय जायगायाव। लोगोफोरा नेगासिनो दं एडिटिं खालामनाय जायगायाव। आं आरो लोगोफोरजों हwdw बिथांजोंबो थांगासिनो दं। आरो मोनसे मोजां खौरां, गाबोनो नैबे एलबामखौ रजे बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन। नोंथांमोना नायालाफानो दाथासै नैबे मिउजिक भिडिअखौ। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ रजे बसुमतारी इउटुब चेनेलाव गाबोन नायनो हासिगोन। उदित बिथांनि दिहुननाय एक्टर हिसाबै दं प्रबिन मैथा दं आरो एक्ट्रिस हिसाबै रजे बसुमतारी दं। उदित बिथाङा उदां अखोराङाव मिउजिक भिडिअखौ गाबोन रजे बसुमतारी इउटुब चेनेलाव हगारनानै होगोन। आसा खालामो नोंथांमोना रजे बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै गाबोन नायहैगोन।